आं आगरतलानि बाद्राघाट रेल स्टेशनाव फायसबाय द्रुप ताइ साबसेनि बिसिङावनो सिनि दिल्ली बर' बा दिल्ली अभियानाव थानाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानै सिनि वारियार्सफ्राव फायसबायनाय थांनाय 8 तारिखनि एकटान समायाव दिल्लीनि आनन्द बिहाराव बंनि ट्रेन सारकमानि ताबुक बरक थाइजिं जे साइमान मानि जरा तेलेमुरा क्रस खालायखा बरक ताइ साबसेनि बिसिङावनो अरा फायसबायनाय दिनै अजमा ओंगैथ' चिनि वारियार्स बिसिङाव ताबुक मैक्सिमाम न ब्लक नि प्रेसिडेंट रक TWF नि वर्किंग प्रेसिडेंट YTF नि अमा हाइकेन वर्किंग प्रेसिडेंट सेक्रेटारि जनरल सेक्रेटारि रक डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट सेक्रेटारि रक गोबां मा चिनि लीडर्स रक बरंना तुइदुलुई बरक तिनि ताइ साबसेन बिसिङाव फायसबायनाय जाय हक तिनि बेलायखान इसोरनोबो हामबाय मारो बरंनो काहाम क्रंखाय तु फायमान बागै लामा रग किसा चानानि नङानि किसा कष्ट हंखा आबो तो ओंगैनो मानो आबो तो ओंनाय लामा कलक थांवाबा सबानि बागै सबा खायना थांवाबा आमतिनो किसा मिसा मासाया मानिया तैमानिया खिनानि सुदैनानि प्राय 3000 नि बिसि गोबां लामा कलक थानानि आबो ओंनायनो आबो जतन सायमानो जेता जन्तर मन्त्रबो दिल्लीआव थांनि जेता सानमुं नति सामानि बबो दाबिनति सानमुं अब तो चिनि तो कायसानो दाबि ग्रेटार त्रिपुरालेण्ड आबनि लगे लगे ताइबो काहामखा जोंनुखा चिनि तामनाय बना जे चिनि बबाग्रा जे सुप्रीम कोर्ट जे केस खालायमानि CAA तियै आदिनो हियरिं नानि कक राज्य सरकार बरग एफिडेविट दियानि कारणे आदिनो हियरिं लिया नेक्स्ट तो दाक्तिनो हियरिं नाय दातिनो खालायजाक नाय आबनि लगे लगे ताइबो चिनि खबर काहामखा मनो जे चिनि रोमान स्क्रिप्ट न तुयै नियाकबा CBSE ओ कक बरक न सब्जेक्ट खालायनायनि बागै चिनि बुबाग्रानि नेतृत्वे CBSE नि चेयारमैन बाय बमालायखा आबा हाइकेनो गोबां मा हास्तेनि अजमारक बाय ताइ सेंट्रल नि IB अंगियाखबा होम डिपार्टमेंट नि बरक बायबो जों बरनि यागो चिनि जे सानमानि ब्लाइरनो जों जाफारनि मानखा बसुक दरदे दन नंनि बेखाखि रग कुनु कसार दांनाय जातो चिनि तो कसा जों मनो स्टेट गवर्नमेंट अंगियाखबा राज्य सरकार अंगियाखबा स्टेट गवर्नमेंट अंगियाखबा राज्य सरकार अंगियाखबा केंद्र सरकार न दाक्ति न चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांथों कारण अमनो चिनि पाइथाकनि चबा अमनो चिनि पाइथाकनि दिमान बनि बागै चिनि त्रिपुरा सरनि जे सार्भाइवल एक्जिस्टेंस इंयाखबा चिनि जे जिंजाल जे सल्यूशन मनो कायसानो लामांखा आबंखा ग्रेटार त्रिपुरालेण्ड बनो सानैनो जों सालनै जन्तर मन्तर जों आसुगलायखा एवं प्राय आ जागा 16-1700 चिनि बरक मानजाखा शुधु त्रिपुरा हास्तेनि थानाय रक सिमिया दिल्लीआव तंनाय चिनि पराशुना खालायनाय सामुं खालाय तंजानाय रक निनि बेंगालुरुनि बो गोबां मा जागानि न चिनि बरक फायबिखा एवं बेलायखानो तंथका एवं जों आशा खायो जों पयतसो चिनि दिमान ताइ बिसिलायग्लाक दाक्ति चिनि दिमान जों मानि थांनाय फाद्रा हास्तेओ ताबु सामुं खाय तंनाय होजे बा परि तंनाय रक संमारि तो ताइ बिसि दगलिया बंनो तुबना बागि बुंदे हाय व्यवस्था र खायजाका आबो जों ताबु एडभान्स खालाय दङ बहुत जेन कोनो केबनि कायसाबना नष्ट होया तै बरक निजिनि इच्छायनो बरक फायनाय कारण बुनि नगो गुलाम खातिमां तै बरले बुसु फाद्रा तंनायबा म कायसा सुजुग जों अमनो लास्ट फाइट चिनि बबाग्रानि अ लास्ट फाइटनो चिनि फाद्रा हास्तेओ जत्तो तंनाय रक बरक नर तुबुय जों बाय बाक्सा जों सामुं खाम खायनानि बागै जों तेबो चेष्टा खालायदों।